आङो दिनैहाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बेरेफुंजानि आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आङो दिनै फुंनि समावनो रेडि जाबाय नै गानै जोमै आङो मोनसे जायगायाव थांसैलाय। दिनैहायथ' जाहैबाय 15 आगस्ट 15 इन्डिपेन्डेन्स डे नङा होमबा? आङो दिनै फुंनि 6टानिफ्राय आङो थांगोन दायो रेडि जाबाय 6टा जाबाय दायो। न'निफ्राय बेसे गोजानाव आङो थांगोन आरो न'निफ्राय गोजानाव थांनानै आङो बिनिफ्राय बेसे गोजानाव थांनानै आङो इन्डिपेन्डेन्स डेखौहाय फालिहैगोन आरो फ्लेग हस्टिं खालामहैगोन नङा होमबा? बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै। आङो दिनैहाय थांगोन नैबेजोंहाय स्कुटिजों नै रेडि जाबाय आङो स्कुटिजोंहाय। आङो फार्स्ट टाइम नै बेगबो लाखाबाय नुदों दा बेगा आङो दायो नोंथांमोननो दिन्थिलांसै आङो खै किल'मिटार गोजानाव थांगोन नङा होमबा? दायो बेसेबां जाखो किल'मिटारा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांसै। नायना लाग्रोदो फार्स्ट टाइम आङो नोंथांमोननो दिन्थिग्रोनोसै। दायो जाहैबाय 9228 नङा होमबा? ओमफ्राय टाइमा जाहैबाय 5:59 5टा माने 6टाखौनो हमना लादो। ओमफ्राय आङो दायो बिनिफ्राय बेसे गोजान किल'मिटार सालायगोन नायना लादो ना 9228 किल'मिटार जादों बे स्कुटिया। ओमफ्राय आं मोनहैजासिम बेसेबां किल'मिटाराव आं मोनहैगोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। दायो स्टार्ट जाबाय 6टा जाबाय आङो 6टानिफ्राय स्टार्ट खालामसै। नोंथांमोना आरो दिनैबो गोदान भिडिअआवहाय आंजों थांफादोलाय। दिनैहाय आङो बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय जोंनि नैबे 15 आगस्टनि आङो जिथुनाखि दिनैहाय माखासेथ' मानसिफ्रा फ्राय बिराद बायदिसिनानि भिडिअ लाबोगोन नङा होमबा? नै जोंनाबो आंनिया मा होनो बेखौ मा होनो बेखौ बन्दे मातरम। आदसा बोरै आं थांसै जायखिया नोंथांमोना आंजोंहाय गोदान भिडिअआव थांफाबाय थादोलाय। आं माने दिनैहाय थांगोन स्कुटिजों आङो गारिखौ लाङा। ओंखायनो आङो नोंथांमोनखौ बुंबाय आङो बेसेबां गोजानसिम गारि सालायो सानफ्रामबो नङा होमबा? आं दिनैहाय रेल खोथाखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांनोसै। आङो न'निफ्राय बिराद गोजान आङो सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामो होननानै आं मालाबा भिडिअ खिन्थिदोंमोन नङा होमबा? खिन्थु आं दिनैहाय नोंथांमोननो बेसे गोजान जामारो न'निफ्राय किल'मिटार बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै। ओमफ्राय आं इमान फुङावनो मानो थाखाय थांनांगौ जाखो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। नङाबाथ' इमान फुङावथ' ओंखारा नङा होमबा? निस्सय लामाया एसे गोजान नङा होमबा? ओंखायनो आङो नोंथांमोनखौ दिन्थिलांबाय थानोसै न'निफ्राय बेसे गोजान जायो आरो ओजोंहाय मा नुनो मोनगोन। आरो दिनैहायथ' मा जाहैबाय इन्डिपेन्डेन्स डे बेनिबो माखासे माबाफोर दंबायबायो खोमा नङा होमबा? बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। चलो लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं जागायलांबाय। चलो मोनहैयाखै लामाया आधा जाखांबाय। नायना लादो नै लामाफ्रा माबायदि गोजान लामा नालाय। मा जाबाय नै हेलमेट गाननानै खानाय थानाय गोदोजोब्बाय बोरैबा नुलायबाय आं। दायो आं फैयै मोनफैबाय। बेसे गोबाव जाखो आं बेखौ एसे दिन्थिलांसै नङा होमबा? आङो ओंखारदोंमोन 6टा राइट बाजियाव नङा होमबा? दायो जाहैबाय टाइमा बेसेबां एसे खिन्थानोसै आङो। ओमफ्राय खै किल'मिटार जाखो बेखौ एसे दिन्थिलांसै। 7:58 माने माबायानो जाहैबाय 7:50 जाबाय 7टा 8टा मथा 2 घन्टायानो लाबायमोन आङो। ओमफ्राय दायो आङो खै किल'मिटार सालायखो बेखौ एसे दिन्थिनोसै नङा होमबा? 2 घन्टा सालायबाय आङो गारिखौहाय। ओमफ्राय दायो खै किल'मिटार जाखो बेखौ एसे दिन्थिलांनो नाजानोसै आङो। एसे केलकुलेटारखौसो आं माना लानि। नै फैदोंमोन ना अब्ला किल'मिटारा दंमोन 9228। दायो बेसेबां जाखो नायना लादो आं एसे खालामसै ना। दहायो 228 मोन ना। दायो बेसे जाखो 74 माइनास 28 46 किल'मिटार। आङो पार डे 46 किल'मिटार सालायनानै फैयो जाहैबाय। माने फ्राय 2 घन्टाया लाखायो आरो गारिजों फैबा एसे लायो एसे 1.5 घन्टासोआवनो मोनफैयो। खिन्थु दा आं बाइकजों फैबाय नालाय लामायाबो एसे गाज्रि। ओमफ्राय दायो आं एसे सिङाव हाबनोसै नङा होमबा? 2 घन्टाखौ लाबाय मोनफैबाय। दासो लाहार फाहार बानाय दिन्थिलांसै। हा नैबे जाबाय बिनि मानसि। नै दासो लाहार फाहार बानायदों जाथ'हैनो जागानोसै आरो बानायगासिनोसो। फ्राय मानसिया मोनफैखाजोब्बाय आंबो मोनफैबाय नुदोंना मानसिफ्रा लाइनाव जिरायना दं जाहैबाय नै रेडि बानायदों आरोखि। बिरथ'वाखैना बेनो जाहैबाय मोनफैबाय आरोखि आङो दायो। फैयै दायो नै फ्लेग हस्टिं बिरहोनाय
खौ आं जेने थेने टाइमाव मोनफैबाय आरो आं मोनफैनायजों फ्लेग हस्टिं बिरहोनाय जागायनायजों जाहैबाय अब्लाबो एसे आं बेखौनो एसे दिन्थिलांसै जोंहा दायो मा जाहैबाय प्रेसिडेन्टजों लोगोसे सेक्रेटारिया बे फिरफिलाखौ बिरहोगोन ओमफ्राय जोंहा सासे चिफ गेस्ट लिंनानै लाबोदों आरो फिरफिला बिरहोनाय एक्स जोंहा नैबे सिसिमुग हाई सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल एक्स नै दायो बे जाहैबाय जोंहा गोदानै मोननाय प्रेसिडेन्ट ओमफ्राय बे जाहैबाय सेक्रेटारि बिरनायखौ दिन्थिबाय आङो माने एसे लेट जाबानो आङो टाइमखौ मोनफैलामोन माने लाकिलि आंना खाफाला मोजां ग्रोब माने गोजानब्लाबो आङो टाइमाव मोनफैनो हाबाय आरोखि এই তিনিটা মূল মন্ত্ৰৰে ভাৰতবৰ্ষৰ স্বাধীনতা হয় আজি আমাৰ ৭৯তম দিৱস সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষৰ লগতে গাঁৱে ভূঞে চহৰে নগৰে এই অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰা হৈছে আজিৰ পবিত্ৰ মুহূৰ্তত যিসকল বীৰ বীৰাংগনাই আমাৰ দেশক মুক্তিৰ পথত সংগ্ৰাম কৰি জীৱন আহুতি দিলে শ্বহীদ হ'ল বহুতে পংগু হ'ল তেখেতসকলৰ বিদেহী আত্মাৰ সৎগতি কামনা কৰিছোঁ চিৰশান্তি কামনা কৰিছোঁ आङो दायो मा जाहैबाय फैयै फैयै आं आरो दायो न' फारसे फैफिनलायबाय माने ओजोंहाय खानाबो बानायनाय जादोंमोन जोंहा माने गोदान पिआरआइफ्रा गोदान मेम्बार बा प्रेसिडेन्टफ्रा मा खालामबाय बिसोरो माने दिनैनि नैबे 15 आगस्ट माने उदांस्रि सानखौ लोब्बा लानानै बिथांमोना जिहेतु गोदान बडि जिरायनाय नालाय बिथांमोना मोनसे खाना होदों आरो खानाया जाहैबाय बोरमा मासे लादोंमोन ओमफ्राय बोरमा मासेजों लोगोसे लकेल दाउबो लादों आं खिन्थु आंबो ओंखामखौ जानानै फैबाय आं बेफोरखौ भिडिअखौ लादिया मानो होनना बुङोबा गोबां माने बिसोरो आलासिबो लेंनाय जादोंमोन नालाय ओमफ्राय आङो माखासे खामानि मावनायनि थाखाय माने दिनैहाय मा जाहैबाय उदांस्रि सानबाबो जोंखौहाय माने मोनसे बिदिनो गावहोबा लानो होबाय गावहोबा लानायजों लोगोसेनो आरोबाव रिपर्ट बानायनो होबाय रिपर्टबो फाथायनांगौ जाहैबाय रिपर्ट मोनसे बानायनानै आरो ओंखायनो आं माने बे समावहाय आं भिडिअखौ लानो हायासै थेवब्लाबो आं माने जानाय समाव भिडिअखौ लानो हायोमोन थेवब्लाबो आं भिडिअखौ लायासै थेवब्लाबो आङो नैबेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आङो जाय जायगायाव दिनैहाय फुंनिफ्रायनो थांनानै 2 घन्टा लायो आंनिफ्राय अबेबा लामाया गाज्रि नालाय नैबे मेनलि आंनि न'निफ्राय ओरै नैबेसिम जयरामपुरसिम फैनाय लामायाबो इमान थिग नङा ओमफ्राय जयरामपुरनिफ्राय जिथुनाखि लामा बेथ' एखेबारे मासख'वासिम ओरैबायदि मोजां जाबाय टेलिजान बे लामाया जाहैबाय एकदम दुखुवा खाना थांनाय लामा नालाय ओंखायनो बे लामाया माने ओरैबायदि मोजां ओमफ्राय नैबे मासख'वानिफ्राय मेन जाय जायगासिम जेनेबा आंनि अफिससिम मोनहैयो बेसिम आरो माबा लाबावो 4 किल'मिटार दंबायो बे 4 किल'मिटारसिम लामाया बारा मोजां नङा ओंखायनो बिसिमखायनो आंनाव माने गोजान लामाखायनो माने टाइमा लायो आरोखि ओमफ्राय जाहैबाय मा आंथ' बिराद गोबाव जाबाय बे लामाजों थांलाय फैलाय खालामनाय आङो 10 बोसोर जाबाय 10 बोसोरबाबो आं नोंथांमोननो खिन्थियाखैमोन जे आङो माने बेसे किल'मिटार जायो आंनि न'निफ्राय खिन्थु आं दिनैहाय नोंथांमोननो बेखौहाय दिन्थिबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय मा जाहैबाय आङो बिनिफ्राय आरो आङो दायो बेलेग जायगायाव फैबाय अर्डारा दाख्लै ओंखारबाय ओंखायनो आं बेनिखायनो नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय मा जाहैबाय आं बेखौहाय मोनसे मेम'रि टाइपनि हिसाबै आं भिडिअ बानायना दोनबाय आरो ओंखायनो नोंथांमोनहा माबायदि मोनखो नङा होमबा भिडिअआथ' बारा इन्ट्रेस्ट जायासै बायदि मोनबाय आङो अब्लाबो नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो होदो आरो जाय बिथांमोनहा दिनैसिम आंनि चेनेलखौ नायनानै माने फल' खालामाखै फेसबुक पेजाव नोंथांमोना फल' खालामनो थाखाय आं खावलायबाय नङा होमबा आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय हामबायसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय दे अके